नाथाय सासे मानसिफोरनानै जोबोद मिनिनो ओंखारदों आंहा बै बिग्राय जाखोना जोबोद मिनिनो ओंखारदों न'आव थाबाथाय माबा बेमारिनि माबा खुमब्रा जानो हायिबायदि थाबाय बेयाव फैनानै माबा सेंग्रा गाज्ला बायदि राफोद जाफैदों बेखायनो आंनि सिगाङाव बुंबाय थायोलै गोसोआ बोरायालाय फंबाय थिगैनो दं आदा राफोद जाबाय था न'लै जाहार अबिअ साराबो आंखौ लिंहरदोंमोन नाथाय खनसेबो खबर लायासै नांलायालै आंहाबो दंखायो दिल्लीयाव फन हरनो र' हेलौ सना आलि आं फैदों सना नोंखौ लोगो हमनो नोंखौ लोगो हमनो थाखायनो आं मोसौ हालिखौ फानना फैदों मा बिउटि पार्लाराव गैला बहाथो दङ नोंलाय रुडि रडआव जायगाया बारा मोजां नङालै सना माबोरै जामासियाला एसेबां फैसा गारनानै लोगो हमनो होनना फैदों आंसो दोनथ'दे सना ओइ सुना बावगारनायनि गोजोन सुदेम ओइ रजनि स्वर्गियारि सा नों दा बे मेथाइखौ सुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामति जानाय मोनदों माने रिपेयारिं ओइ मा बायदेनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसननि थाखाय बे बायदेनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दं बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंखौ ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै दं बै सिगांनि सासेयालाय डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोनोलाय फारा गोसो थोजांसो जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगौ दा दै गैयि गेसावखौ मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार वान थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन माने मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ गलायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार टु जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ very good जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रिसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो हागौमोन घटनायाथ' आंहा बेफोरबायदि थिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानायसो भाबो दङ गैयालै टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिथिबो दोलाङोलै जोंखौ बायो दा बावैनो जोङो फेरेंगा सार रोंगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथायावनो रानलांबाय दं गाब नाय जेबो साननांगौ गैया इन्डिया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा
जायो गेजेर गेजेर मोनसे बाथ्रा दं बुं सिदा आसिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामना ओरैबो बाथ्राफोरानो नोंना खालि डिसट्राक्टिभ गोजालाय ओइ सार ओइ सनाराम सार फैदों मास्टार ओइ सार ओइ बिथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे दौनो एसे फैसा नांगौ खर' मावनाय मोनलोङोबा आखाइ मावनाय खोनादों आं खर' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं माबालै सार गोदो आंनाबो हाखा मावोमोन दानिया खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टा बेसे नांगौ 500 500 ना 400 500 300 गाहाम मानो नांगौ आंनावथ' 900ल'सो दं ना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बाहायना 50 थाखा आंनो गावनो जाबाय आं मा केफिनि मास्टार लेभेल खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांफुनानै